आरो बुंथ' बाथ्रा फंसे खोनानो मोनदों बर' फरायसाफोरनि आफादगिरि दिपेन बर' मा होनखो बिराद दुखुनांथाव जोङो थैथा 100% बिदों राष्ट्रपतिसिम थांबाय जों दाखालि 26 जुन खालि मेम'रेन्डाम हैबाय मा होनबाय जोंहा 15 एसेम्बलि सिटखौ बिदों रिजार्भ सिट दिनै दिपेना बुंबाय 10थाल' एसेम्बलि सेगमेन्टआ ट्राइबेलनि रिजार्भ जानांगौ भाइस चेन्सेलरा हाबनो हायैनि थाला मारिनाय जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय tala माने साबि tala हैगोन खुलुमबाय नोंथांमोनखौ बयखौ बरायबाय बोथोरा जोबोर गरम बेनिखायनो आं दाखालिनिफ्रायनो भिडिअ लाबाखैमोन बे गरमाव बोरै भिडिअ बानायनो बाहेरायावबो ओंखारनानै भिडिअ बानायनो लाजियो बेनिखायनो आं न' सिङाव थानानै भिडिअ बानायो बेनिखायनो न' सिङाव हाबनो हायाखैमोन लाइनबो गैयामोन कारेन्टबो गैयामोन जोबोर गरममोन बोथोरा बेनिखायनो आं भिडिअ लाबाखैमोन अब्ला दा जियानो जा जों दिनै मोनथामसो टपिकनि सायाव बा निउसनि सायाव खोथा सावरायगोन अब्ला जों गिबियावनो सावरायगोन डिलिमिटेसननि सायाव मैयाहाय गुवाहाटि नोगोरमानि सिङाव थानाय श्रीमन्त शंकरदेव कलाक्षेत्रनि मोनसे अडिट'रियामाव बे इलेक्शन कमिशनार अफ इन्डियानि मोनसे प्रग्राम जादोंमोन आरो बेहायनो गोबां दैदेनगिरिफोर बिपिएफनि आरो एबसुनि गोबां दैदेनगिरिफोर लोगोसे गुबुन गुबुन आफाद गौथुमनि दैदेनगिरिफोरा फैनानै बाहागो लाफैदोंमोन दा बेनि गेजेरावनो एबसु आरो सानसुमा खुंगुर बसुमतारिनि गेजेराव एसे बाथ्रा रायज्लायनाय जादों बा सानसुमा खुंगुर बसुमतारिया मा बुंदों बेखौ खोनासंबा नोंथांमोना मिथिगोन बेखायनो रायजोफोरखौ आं खावलायबोदों सोर मा रोखोम मावदों मा रोखोम मावाखै बिजिरनो नाय खोनासं नाय मेगन गुनुजों गोसोनि मेगनखौ खेवनो नायथों बेखायनो आं दानि अलखद समाव दुलाराय बर' जाथिनि मानसिफोरखौ आं खावलायो जायखि पार्टियाव थाङा मानो थैथां जयै गाबथानानै 100% रिजार्भ सिट बेखौ दाबिनि थाखाय बेवहाय जोङो फैदों जोंहा बड'लेण्ड पिपुल्स कमिटि on the delimitation of assembly and parliamentary constituency in BTD all reserved seat trustees बेयाव फैदों all बड' सेन्ट्रेल फरामनि फैदों गोदोनि भलन्टियार फर्स आफादनिफ्राय फैदों बड' राइटार एकाडेमिनिफ्राय फैदों बेनिफ्राय गुबुनखौ जों मिथिला ओमफ्राय बनसनिफ्राय फैदों बड' नेसनेल स्टुडेन्टनिफ्राय फैदों दा बेजों लोगोसे सार बेजों सानो जायफ्रा गभर्नमेन्टजों लोगो जानानै दङ बिसोरो गभर्नमेन्टनि बेरेखायै जेबो बुंनो हायाखै मा जाखो बेलाय जाथिनि फिउचारखौ जलान्जलि होनानै सेवहांरो खालामनानै बे गाव गावनि बेक्तिगत गादिनि स्वार्थनि थाखाय जातिनि भबिष्यतखौ फिउचार जोंनि भबिष्यतखौ मानो खोमसि खालामनो नागिरदों बिसोर मानो मानो होनो नागिरदों दुखुनि बाथ्रा बियो थाबाय जेनेबा गभर्नमेन्टजों बिखा फोरदाना बुंना संबिधाना जेखौ होखादों बे मथेसो जों बिनो जों अख्रांखौ बियाखैना एक्सट्रा जों बियाखै भारतनि संबिधाननि आर्टिकेल 330 जेखौ होदों बेखौसो जों बिनो थांदों माखौ गिनांगौ फाले जोंखौ गिनांगौ फाले गिनायनि खोथा गैया थैथां जोंथ' जुजिगोन बायसान लास्ट फाइनाल ड्राफ्ट प्रप'जालाव जुदि जों बिनाय बायदि जुदि मोनाब्ला सुप्रिम कर्टआव थांनांगौ जायो ना खाथिनि गुवाहाटि हाइकर्टआव थांनांगौ जायो कर्टआवबो जोङो मोजां बिसार जों बिनो थांगोन आरो बेबादि जोंहा जोबथा लामा गैया माखासे जाहैबाय खाबु फलान पलिटिकेल पावारनि खांखुवा थाखा फैसानि खांखुवा गोहोनि खांखुवा बे गोहोनि खांखुवा माखासे मानसिनि थाखाय दिनै बर' हाउसआ डिभाइडेड नुजादों मालाय कार्बि आंलंनि कार्बिफोर होन डिमासाफोरनि बुंनायखौ बिसोरो बिगासिनो दं बे बिफैदों दिफु पार्लियामेन्टारि सिटआव 6टा एसेम्बलि सेगमेन्टल' बे 6टा एसेम्बलि सेगमेन्टनि टटेल पपुलेसन बेसेबां 8,78,584 जनल' बे 8 लाख पपुलेसनजों जुदि मोनसे दिफु पार्लियामेन्टारि सिट रिजार्भ मोननो हायोब्ला उदालगुरियाव जुदि 6टा एसेम्बलि सेगमेन्ट जायोब्ला 12, 13, 14ल' जायो मानोना मेघालयआव शिलं पार्लियामेन्टारि सिट तुरा पार्लियामेन्टारि सिट रिजार्भ मोनबाबो मानो होनब्ला बेयाव 6 सोलिगासिनो दं ओजोंहाय मिज'राम पार्लियामेन्टारि रिजार्भ सिट बेवहाय टटेल 40टा एसेम्बलि सेगमेन्ट दं मिज'रामाव 40टानि मादाव मोनसेल' सिटआ जेनेरेल 19टा सिटआ ट्राइबेलनि थाखाय रिजार्भ
बिसिनाव मात्र बेसेबां 8-10 लाख पपुलेसन दं 8-10 लाख पपुलेसनजों जुदि मोनसे मिज'राम पार्लियामेन्टारि सिट रिजार्भ मोनोब्ला जोंहा जेराव 29 लाख माबा दं आरोखि 29,12,000 दङ बिटिडि ओनसोलाव बे 29 लाख पपुलेसनानो मोन पार्लियामेन्टारि सिट मोना आर्टिकेल 330 साब क्ल'ज सिआ मा होनो 6 सेलेल एरियायाव ट्राइबेलनि थाखाय पार्लियामेन्टारि सिटआबो रिजार्भ जाजोबनांगौ एसेम्बलि सिटआबो रिजार्भ जाजोबनांगौ बेनि थाखायनो दिनै कार्बि आंलं एनसि हिल्सनि 6था एसेम्बलि सेगमेन्टआ मालाय रिजार्भ जाजोबदों दा नोंथांमोना जिखिनि सावरायबाय दिनै जिखिनि मान खालामबाय नोंथांमोना बे नोंथांमोननि डिमान्डआ माला फुलफिल जागोन बा माला नोंथांमोननि बेमारखौ आजावनानै नोंथांमोन रेसपन्स होगोन होननानै दिनै नोंथांमोननि गेजेराव मा सावरायनाय जाखो जोङो आसा खालामदों सम्भब कमिसन प्लास माने आसाम गभर्नमेन्ट जिबायदि हाखु दुखु खामानि मावगासिनो दं बे जुलाइ मासनि गेजेरावनो सम्भब लास्ट उइकफ्रावनो हयथ' लास्ट ड्राफ्टखौ हयथ' फोसावनोबो हागौ दिनै नोंथांमोना जिखिनि दाबि खालामनो बे नोंथांमोननि दाबि जुदि फुल प्लेजेड जायाबा नोंथांमोननि बेनि सोमोन्दै गोख्रों आवाज होनो सानो सिगाङावनो आं बुंखाबाय डेम'क्रेटिकेलि जोङो दा डिमान्ड खालामदों दिनै लास्ट प्रसेस आरो जोंनि डेम'क्रेटिकेलि आवाज होनाय लिरनाय बुंनायजों जुदि जायाब्ला बुंखानाय जाहैबाय अय सुप्रिम कर्ट नङाब्ला गुवाहाटी हाइ कर्टआव जों एप्रच खालामनानै जों जास्टिस बिनांगोन आरोखि आं सारब्ला सोंथि खालामो दिनै जोंनि बिटिआरआवहाय जों मोनसे भाइरेल नुबाय थादों दिनै गुबुन बिथां सासे इएम रोखोम बिटिसिखौ सिफायनानै 1 सेकेन्ड नाङा होनना बिथाङा बुंदों आरो बिथाङा बुंदों जों गारसोनानै जों सरा होदों बेबायदिखौ नुनानै दिनै जोंनि बर'आ गोबां खैफोद फैबाय थादों बेनि उनाव मा बुंनो सानो मा उइकनेस जाबाय थादों बेयाव मानो बुंनो हादों जोंनि आथिखाल आं नोंथांमोना बेखौ मिथिखाबाय जानांगौ दायो जों सावरायगोन लाइस्राम लाड्डु सिं लाइस्राम लाड्डु सिंनि साबि तालाखौ मारिबाय एबसुआ लाइस्राम लाड्डु सिंनि रुमनि तालाखौ एबसुआ मारना दोनबाय जाहाथे लाइस्राम लाड्डु सिंआ बे रुम सिङाव हाबनो दा मोन्थों नायबानो जाबाय माखासे भिडिअ दङ भाइस चेन्सेलरा हाबनो हायैनि थाला मारिनाय जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय tala माने साबि tala हैगोन भाइस चेन्सेलरा हाबनो हायैनि थाला मारिनाय जाबाय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय आरो बेखौ होखानांगौ माने बे थालाया थागोन आरो बिनि थाखायनो जोङो दिनै इउनिभार्सिटियाव फैनानै मोनसे धरना खालामनानै जोङो बिथांखौ थाबैनो इउनिभार्सिटिनिफ्राय होखारनांगौ आरो बेयो खुनु फर्दाय बेयाव इउनिभार्सिटि हाबफैफिननो मोना बिनि थाखाय जों बेयाव थाला लागायनाय जाबाय